खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ आसामनि जरहाट जिल्लायाव सासे बैसो जानाय सुबुङा लाजि मोननानै गावखौ फोथैनो लादों। 72 बोसोर बैसोनि सासे सुबुं आरो सासे फरायसुलिनि गाज्रि भिडिअ'आ अनलाइन भाइराल जानायनि उनाव 72 बोसोर बैसोनि सासे सुबुङा गावनि जिउखौ फोजोबना लायो। मिथिनो मोननाय बादिब्ला दर्शना फरालि मुंनि कलेजाव फरायनाय सिख्लाया बैसो जानाय हौवाफोरजों देहायारि सोमोन्दो लाखिनानै सिरि सिरि मबाइलाव रेकर्ड खालामना पर्न वेबसाइटआव आपल'ड खालामो भिडिअ'खौ। बेबादिनो बे सिख्लाया 72 बोसोर बैसोनि सुबुंजों देहायारि सोमोन्दो लाखिनानै भिडिअ रेकर्ड खालामखोमायो आरो बे भिडिअ'आ ओनसोलाव गोबां भाइराल जायो। भाइराल जानायनि उनाव बैसो जानाय सुबुङा लाजि मोननानै सहायनो हायैयाव गावनि जिउखौ फोजोबना लायो। धेमाजि जिल्ला सिलापथार पुलिस थानानि साखाथि 1 नं दिपायाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जायो। अन्थाइ बाला दैखांनानै लाबोनाय डाम्पारा सासे हिन्जावसाखौ सौनानै गालाङो। थांनाय मोनाबिलिनि 4:30 समाव बे जाथाया जादों। दिपा 6 नं वार्डनि थागिबि माइजुलि बसुमतारिया बाजार खालामनो थांनि होननानै न'निफ्राय 200 मिटार गोजानाव थानाय 515 नं राजा लामानि साखाथिजों थांबाय थानाय समावनो अन्थाइ क्वारिनिफ्राय अन्थाइ बाला दैखांनानै लाबोनाय AS22C6707 नाम्बारनि डाम्पारा सौनानै होनायाव जाथायसालियावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय हिन्जावसानि देहाया थेर बेथेर जायो। डाम्पार गारिनि ड्राइभारा जाथाय खालामखांनायनि उनाव खारलांब्लाबो गारिनि नाम्बारखौ थागिबि सुबुंफोरा सिनायनो हायो आरो साखाथियाव थानाय डिमु पुलिस बिफाना जिउ गोमानाय हिन्जावसानि देहाखौ पस्टमर्टमनि थाखाय धेमाजिसिम दैथायहरो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव रेल लामायाव सासे सुबुंनि गोथै देहा बोखांनो हादों। गोथै देहानि बैसोखौ 40 निफ्राय 45 बोसोरनि जागोन होननानै सिनायथिनाय जादों। थांनाय मोनायाव बे जाथाया जादों होननानै फोरमायदों ओनसोलनि सुबुंफोरा। गोथै देहाखौ गसाइगाव रेल बिफाननि बिबानाव थानाय GRPनो गथायनानै होयो। थैनाय सुबुंखौ दासिमबो सिनायथिनो हायाखै। मुगानि थान्दै पर्टेल खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि बिनन्जय नार्जारिखौ पुलिसा हमबाय। थांनाय माखासे सान सिगां क'क्राझारनि खौरांगिरिफोरखौ गावनि खौरां बिजोंनि गेजेरजों जाहोन गैयालासे सोंखारिनाय जाथायखौ लानानै दिनै फुंबिलि समाव क'क्राझार पुलिसा बिनन्जय नार्जारिखौ सेरफांगुरिनि गावनि भारा थाग्रा न'निफ्राय हमनाय जायो। आथिखालाव क'क्राझार पुलिस बिबानगिरिफोरा बिनन्जय नार्जारिखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो दं। सनितपुर जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय दैमुगुरि गुदि फरायसालिनि लांदां फोथाराव ब्रेजा गारिनि सिङाव उदाङै जौ लोंनानै गाज्रि खामानि मावनायखौ नुनानै गामिनि सेंग्राफोरा हमनो थांनायाव गामिनि 4 सेंग्राफोर फारियै बिपुल बसुमतारी, शंकर बसुमतारी, सहेन गयारी आरो बिजय मोसाहारि बिथांमोना जिनाहारि आरो किडनेप खालामनायनि केसआव फाव फान्दाय जादों होननानै गामिनि रायजोफोरा फोरमायदों। गामिनि रायजोफोरा खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला बिथांमोननि गामिनि सासे सेंग्राया जाथायखौ नुनानै गामिनि सेंग्राफोरखौ लिंहरनानै गाज्रि खामानि मावग्राफोरखौ हमदोंमोन आरो भिडिअ खालामनानै भाइरालबो खालामदोंमोन। नाथाय बे जाथायखौ भाइराल खालामग्राफोरा बे गथ'फोरा नङा होननानै रायजोफोरा फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।